खुलुमबाय बयखौबो बरायनानै निउज 24 बड'लेण्डनि मोनसे सुजुथायजों आं बबिता बर'। बोहैथि दाननि 18, 20 आरो 21 जानुवारि 2021 मायथाइयाव जानो गोनां उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे खुंगा 46थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो लाहार फाहारनि मोनसे सुजुथाय लाबोदों निउज 24 बड'लेण्डआ। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे खुंगा 46थि बोसोरसालिया जथुम्माया उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि बियाबनि नोलोबारि फोथाराव गाजा गोमजायै खुंनो थाम-थिम जादों। खाग्राबारि बियाब दुलाराय बर' फरायसा आफादनि गा 38थि बोसोरसालिनि जथुम्मायाबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ आरो खुंगा 46थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे खुंफाजागोन। सनाथि मायथाइ आरो बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय रायदाव आफाद, फरायसा आफाद आरो रायजोफोरा खामानि मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। बिनिनो मोनसे सुजुथाय लाना फैदों निउज 24 बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि कनक चन्द्र बर' बिथाङा। फारियै बिथांनि सुजुथाय। बड'लेण्डआ दिनै नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि नोलोबारि फोथाराव दंफैयो आरो बे नोलोबारि फोथारावहाय उदालगुरि जिल्ला फरायसा आफादनि जा सनाथि मायथाइ फोरबो, बे सनाथि मायथाइ फोरबोनि जा बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंनो बिथांमोना लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा बेवहाय आं दिनै नैबे जिथुनाखि मेइन गेट, जिथु गाहाय दरखं, बे गाहाय दरखङाव आं दंफैयो। बेवहाय बे बानजाय आफादनिनो आलासि जिरायसालिनि जा बिथां इनचार्ज, बिथांखौ लोगो मोन्दों आं। बिथांनिफ्राय जों मिथिना लानो दिनैनि नैबे जानो गोनां उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनि जा सनाथि मायथाइ खुंनो बिथांमोना लाहार फाहार खालामदों, दासिम माबायदि बे साखाफारा जादों बेनि बागै आं सोंनो बिथांनि खाथियाव थांनो नागिरदों। खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम। दा खाग्राबारि बे नोलोबारि फोथाराव नोंथांमोननि जा हालाम, खाग्राबारि हालामाव जिहेतु माहारियारि आफाद, बर'नि माहारियारि आफाद, बे बर'नि माहारियारि आफादनि जा फरायसा आफाद, बे फरायसा आफादनि सनाथि मायथाइखौ खुंनो लाहार फाहार खालामदों। नोंथाङा सासे बे बानजाय आफादनि मावथि हिसाबै बेसेबां आवगायदों बेनि बागै आं नोंथांनियाव सोंनो दिनै नोंथांनि खाथियाव फैदों। दा नोंथाङा बेनि बागै मा बुंनो नागिरदों? खुलुमबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सनाथि मायथाइ फोरबो, बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नोलोबारि जि फोथार, बे नोलोबारि फोथाराव खुंनो थाखाय थि खालामदों। 18, 19, 20 आरो 21 बे सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थि खालामदों। 18 अक्ट' खालि जोंनि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 38थि जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंफुंगोन। आरो बेजों लोगोसे 19, 20 आरो 21 बे सानथामनि हाबाफारियाव जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सनाथि मायथाइ फोरबो बेखौ खुंगोन। आरो बे जि सानथामनि जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय थाग थियारि खालामनो थाखाय जोङो खामानिफोरखौ थि खालामनो थाखाय जों मावगासिनो दङ। गोख्रों भाबै मावदों, मानोना समा सप्तासेल' दंसै। दा बे सप्तासेनि गेजेरावनो जों गासैबो जिफोर आद्रा खामानिफोर दङ, बे आद्रा खामानिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय दिनै जों मोनफ्रोमबो जिखिनि डिपार्टमेन्ट वाइसआव बिबान होना दङ, गासैबो डिपार्टमेन्टनि बिबानगिरि बिथांमोना, बिबानगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावनो थाखाय थियारि जादों आरो मावगासिनो दङ। आरो जों आसा फारिगोन फैबाय थानाय जि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सनाथि मायथाइ फोरबो, बे सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो मोजां भाबै, मेहेरगोनां भाबै बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जाहाथे खुंफुंनो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावदों आरो जोबजासिम जों जाफुंसार होनो थाखाय जों मावलांगोन। आरो बे जि सनाथि मायथाइ फोरबो, बे सनाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजों गोबां जि हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ लादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सेमिनार लादों आरो सेमिनारनि गेजेरजों गोबां जोंनि बर' हारिनि जि जेंना जेंसिफोर, बे जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय मोजां बेबायदिनो हाबाफारि लादों। दा बे हाबाफारि लानाय हिसाबै कालचार, ओमफ्राय बेबायदिनो सेमिनाराव, बिसेसकै सेमिनाराव मा सावरायनायनि मोनसे आयदाफोर, मानि सायाव सावरायनायनि आयदाफोर? जिखिनि
उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिबानगिरिफोर बिथांमोना जोंनो फोरमायदों जे बे जे सनाथि मायथाइ फोरबोनि गेजेरजों जिहेतुकि बेवहाय सेमिनारफोर लागोन बे सेमिनारफोराव सोलोंथाइखौ लानानै गुबुन गुबुन जि बिथिंफोर आबादारि बिथिंखौ लानानै बा गुबुन जिखिनि हारिमुवारि बिथिङानो जा बा गुबुन गुबुन जिखिनि जोंनि हारि जौगानायनि थाखाय हारिया थांना थानायाव जिखिनि बिथिंफोर दङ बे बिथिंफोरखौ सरजाबनानै जाहाथे मोजां भाबे सेमिनारफोर लानो हायो बिनि थाखाय थि खालामनाय जादों। दिन्थिफुंसालि थागोन नामा बेयाव? दिन्थिफुंसालि थागोन। बे दिन्थिफुंसालिनि जिखिनि खामानिफोर दङ बे खामानिफोरखौबो मावगासिनो दङ। दिन्थिफुंसालिनि जिखिनि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना गोख्रों भाबे मोजां भाबे जाहाथे जोंनि ओनसोलनि बा उदालगुरि जिल्लानि जिखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ दिन्थिफुंनो थाखाय जि हाबाफारि बा जि मावनांगौ दङ बे मावनांगौ हाबाफारिफोरखौ जों मावगासिनो दङ। आसा फारिगोन फैबाय थानाय खम समनि गेजेराव गासैबो जिखिनि खामानिफोर दङ आद्रा खामानिफोर दङ बे आद्रा खामानिफोरखौ जोङो मावफुंजोबनो हागोन आरो जोंनि जि सनाथि मायथाइ फोरबो बे सनाथि मायथाइ फोरबोखौ जोङो जाहाथे गाजा गोमजायै बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जों खुंफुंनो हायो बिनि थाखाय जोङो नाजादों। बेखिनिखौनो बे समावहाय नुनो मोनबाय दिनै खाग्राबारि नोलोबारि जि फोथार जानो थांगासिनो दङ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा खौसे आफादनि सनाथि मायथाइ बे बोसोरारि जथुम्माया बे सनाथि मायथाइ जे बोसोरारि जथुम्मा हयथ' बेयावहायनो बिथांमोननि बिबान सोलायनाय हाबाफारियाबो जानो हागौ। बेनिखायनो बेयावहाय दिन्थिफुंसालिबो लानाय जादों आरो माखासे सेमिनारनि खोथाखौ बिथां बुंलांबाय मानि सायाव सावरायनाय जागोन सेमिनारनि बेलायावहाय बा सेमिनारनि हाबाफारियावहाय बेखौ बिथाङा बुंलांदों। दायो जों नायनो फारि फारियै दिनै नैबे नोलोबारि फोथाराव जा सनाथि मायथाइ खुंनो नागिरदों बे सनाथि मायथाइ खुंनो नागिरनायनि जा लाहार फाहार बे लाहार फाहारखौ जोङो फारसेनिफ्राय दिन्थिलांनो थाखाय आवगायनो नागिरदों। दायो जों बबेथिं बा बबे गालथिं बा बबे साइडजों मा रोखोमै पेन्डेल लुदों मा रोखोमै दावगादों खामानिफोरा बेनि बागै दिन्थिलांनो बे जा दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद उदालगुरि जिल्लानि जि सनाथि मायथाइ बे सनाथि मायथाइनि जा दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालिनि महरखौ आं दिन्थिनो नागिरदों। बिथांमोना खामानियाव मुखुब जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ बे दिन्थिफुंसालिखौ। दा बेनिखायनो आं दिन्थिनो थाखाय खावलायदों केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंसालिनि जा खामानिनि दावगानाय बे खामानिनि दावगानाय हाबाफारिखौ बिथांखौ आं दिन्थिनो खावलायदों। नै बिथिंहाय आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। दा नैबे दिन्थिफुंसालिनि जा हाबाफारि बे दिन्थिफुंसालिनि हाबाफारिया जागासिनो दङ मावगासिनो दङ। नुनो मोनदों नोंथांमोना दिनै बेसेबां गुवार जायगायाव दिनै बे दिन्थिफुंसालिखौ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जा दिन्थिफुंसालि जा सनाथि मायथाइ बे सनाथि मायथाइनि दिन्थिफुंसालि बेखौ बिथांमोना दिनै नैबेयावहाय मावफुंगासिनो दङ। आरो मोनसे नुनो मोननाय जादों आं केमेरा पार्सनखौ बिथिं लाबोनो थाखाय खावलायदों। बेयावहाय जे दिन्थिफुंसालिनि मेन गेट बे मेन गेटआ दासिम बानायगासिनो दङ दाबो जाथ'वाखै। दा बेयावहाय मेन गेटखौ बारनानै दिन्थिफुंसालिनि जा जौसां बे जौसाङाव थांनाय जिथु लामा बे जौसाङाव थांनाय लामाया मोनसे दालांजों बिथांमोना समायना खालामनो नागिरदों। बेयो दासिम बेबायदि जादों। दा बेखौ फारि फारियै आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। गुबैयै बेहाय नैबे जिथु दिन्थिफुंसालि बेहाय गुबैयै मा रायजो बे समावहाय एक्जिबिसननि जा हल एक्जिबिसननि जा थिलि बे समाव आं लोगो मोनदों बिनि बिथां कनभेनर चेयारमेन आरो कनभेनर बिथांमोनखौ लोगो मोनदों। बे समाव जों मिथिना लानो बे दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जा सनाथि मायथाइ खाग्राबारि नोलोबारि फोथाराव खुंनो लादों बेयावहाय एक्जिबिसननि खामानिया माबायदि दावगादों आरो बेयावहाय मा मा हाबाफारि लानानै बिथांमोना आवगायनो नागिरदों बेनि बागै आं सोंना लानो सानदों। खुलुमबाय। बे समाव नोंथांमोननि बे खाग्राबारि हालामावहाय जिथु नोलोबारि फोथार बे नोलोबारि फोथाराव दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद उदालगुरि जिल्लानि फ्राय जि सनाथि मायथाइ खुंनो लादों बेयावहाय नोंथांमोना एक्जिबिसननि मोनसे बा दिन्थिफुंसालिनि मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय मा मा आयदाजों नोंथांमोना रंगिना संगिना खालामनायनि हाबाफारिखौ लानो आखायाव लादों?
दा बेवहाय जोङो ओनसोलनि जा उथिफुनाय माखासे मेथाइ खनगिरि दङ मोसागिरि दङ बिथांमोनखौ जोङो माने स्कप मोनसे होनो थाखाय बेवहाय जों साननाय जादों आरो जोंहा बेवहाय मेन स्टेज मोनसे बनायनाय जादों बेवहायनो सानफ्रोमबो जोंहा मोसानाय मेथाइ खननाय आरो गुबुन गुबुन हारिनि माने मोसानायफोरखौ जों बेवहाय दिन्थिफुंनाय जागोन आरो लोगोसे खाथिनि जोंहा रायजो अरुणाचलनिफ्रायबो मोसाखावरि हानजा बिथांमोना फैगोन बेवहाय आरो बे कालसारेल प्रग्राम जोंहा दिन्थिनाय जागोन आरो लोगोसे बेवहाय जोङो बर'नि माखासे माने कालसार बेखौ जोङो दिन्थिनाय जागोन बेवहाय जों बर' न'खर बनायदों आरो बर'फ्रा माबोरै हाल मावो खदाल मावो माबोरै माने थांनानै थायो बेखौ जों दिन्थिनाय जागोन बेवहाय आरो लोगोसे गुबुन गुबुन हारिनि गाननाय जोमनाय बेवहाय जों दखानखौ जों हांख्रायनाय जादों आरो बेखौ जों बेवहाय दिन्थिनाय जागोन एग्जिबिसनाव हाबनो थाखाय हाबगिरिफ्रा माबाफोर फिस होनांगोन नामा दा बेवहाय जोङो रायजोनिफ्राय माने जोङो गोबां सहाय सुजुग सुबिदा जों मोननाय जादों दा थेवब्लाबो जोंहा एसे एनै जा खरसा जागोन माने जोङो 2 लाख बाजेट जोङो लानाय जादों बे एग्जिबिसनाव दा बिनि थाखायनो बेफोर खरसाखौ जों दिहुननो थाखाय माखासे भारा थिं भारा बा गुबुन गुबुन खामानिफोराव जा हाजिरा लगायनाय बेफोराव जा एसे एनै खरसा जादों नालाय बेखायनो जों मिनिमाम माने 20 रां जों लानो नागिरदों आरो टिकेट सिस्टेमाव आरो जायफोरा बेवहाय दखान खुलिगोन बा दखान खेवगोन बिथांमोननिफ्राय माबाफोर फिस लानायनि बेखौ जों खालामनाय जादों मोनसे स्टलाव जोंहा फिसा माबा स्टलाव 1200 लानाय जागोन आरो गोदोर स्टलाव जोङो 2000 बे मिनिमामै जों लागोन आरो मिनिमाम स्कुवार फिट हिसाबै लानाय नंला आरो नङा होमबा लानाय नंला बे समावहाय नोंथांमोननि जा दिन्थिफुंसालिनि हाबाफारि दा जितु मावबाय थादों बे बेसेबां प्रग्रेस जादों होननानै नोंथाङा सानो दा जोंहा जिखिना जानांगौ जादों रायजोफोरा जोंखौ गोबां सहाय होदों गोबां खस्थ' खालामनानै फैदों रायजोफोरनिसिम जों धन्यबाद होनांगोन जोंहा जाहैगोन बै 18 माने 18, 19, 20, 21 बे सानब्रै हाबाफारि दङ जोंहा 17आव जा जोबहैगोन आरो खामानिया बे समावहाय आं आरो मिथिबावनो नागिरदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि जा सनाथि मायथाइ बे सनाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै खाग्राबारि दख'रा बर' फरायसा आफादाबो बेवहाय सरजाबफाना लादों बेवहाय बिथांमोननि प्रग्रामा सानबेसे जागोन दा जोंनि दख'रानि जा खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिनि हाबाफारिया जा माने खुंनाया जा सानसेनि थाखायल' जागोन 18 थारिखल' 18 जानुवारिल' जागोन आरो दा बेनि उनाव जा डिस्ट्रिक्टनि प्रग्राम जागोन दायो नोंथाङा एक्जिबिसननि सासे इनचार्ज हिसाबै बा कनभेनर हिसाबै दायो रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लानो थाखाय मा होननानै खावलायहरनाय दा जोंहा आं खावलायनाय रायजो राजा जोंहा गोबां सम जा लकडाउननि COVID-19 थाखाय रायजो राजाया बेबायदि प्रग्राम नुवाखै आरो बेनि थाखायनो जों नैबेखौ जों सुबिदा खालामना होनाय जादों आं खावलायनाय जादों रायजो राजाया निस्सय जोंखौ माने हेफाजाब होगोन आरो बिथांमोना गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बा साहित्य सभानि माखासे प्रग्रामफोराव लोब लोब फैयो दा बिब्दिनो फैगोन आं आरो खावलायनाय थादों जाहाथे गासैबो रायजो राजाफोरा जोंनि बे दिन्थिफुंसालियाव फैनानै माने एसे गोजोननाय लायो लोगोसे माखासे जा माने सेमिनार जागोन आरो माखासे हाबाफारिफोर दङ बेफोरखौ जों बेफोराव बाहागो लायो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय बर'नि माहारियारि आफाद जा बर' फरायसा खौसे आफाद बे बर' फरायसा खौसे आफादनि जा थांखि बे थांखिखौ आबुङै फरायसाफोरनि गेजेरावहाय जाफुंसार होनो थाखाय नैबे जा सनाथि मायथाइ फोरबो खुंगोन बेवहाय जों नुनो मोनगोन आरो बेवहाय बिथांमोना जा आसाफारिदों लोब लोब बाहागो लानायखौ बिथांमोना आसाफारिदों जों दिन्थिलांनो बे एग्जिबिसन हलावहाय बा एग्जिबिसन बे दिन्थिफुंसालिनि जा सिङावहाय जा खामानि सोलिदों बे खामानि सोलिनाया बेसेबां दावगादों बेखौ जों फारि फारि दिन्थिलांगोन दा नायबाय था बे दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि उदालगुरि जिल्लानि जा बोसोरारि जथुमा सनाथि मायथाइ फालिथाय बे सनाथि मायथाइ फालिथायनि नैबे मोनसे दिन्थिफुंसालियाव सोमोनांथावना बर' न'खर बर'आ माबायदि रायजो जायो बर'नि न'खरफोरा माबायदि बर'नि फिसिनाय दाउ अमा फिसिनायनि गरालफोरा माबायदि आरो माइ आबादनि जा आबादथिलि बेयो माबायदि बेखौनो दिन्थिनो थाखाय बे दिन्थिफुंसालियाव बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों जों नायनि सिङाव माबायदि जादों दानिया जों नायनो बे दिन्थिफुंसालियाव जा बर' न'खर बिथांमोना लुफुंदों बे बर' न'खरखौ जों दिन्थिनो जों नै बे बर' न'खर केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों बर' न'खरनि जा बानायबाय थानाय
आसा बे समावहाय बे बर' न'खराव जा बिबान मोनदों बेयावहाय बानायनो थाखाय आरो बेयावहाय सासे बे दिन्थिफुंसालिनि थिलियावहाय जा बर' न'खर लुफुंदों बे बर' न'खर लुफुंनायाव सासे आदाखौ लोगो मोनदों बिथांनिफ्राय जों मिथिना लानो बे बर' न'खरा बे दिन्थिफुंसालियाव बेसेबां नायथावना जागोन आरो दा बेसेबां खामानिया आवगायदों आरो बे बर' न'खरखौ मानि थाखाय मा दिन्थिनो फोरमायदों बेनि थाखाय जों मिथिना लानो खुलुमबाय आदा नोंथाङा जिहेतु दिनै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जा बोसोरसालिया जथुमा सनाथि मायथाइ दरं उदालगुरि जिल्लानि बे दिन्थिफुंसालियाव नोंथाङा बे बर' न'खराव नोंथांखौ नुनो मोनदों मैखोमै नोंथाङा बेवहाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बेवहाय बर' न'खरा जाफुंजोबाखैब्लाबो दा बानायबाय थादों बे समाव नोंथांनि बुंथिया मा जागोन उदालगुरि जिल्लाया दा बे एगजिबिसन मोनसे लादो बेवहाय जोङो बर' न'खर बानायदो दा बेवहाय आङो खामानि मावग्रा हिसाबै दायित्व लादो आरो बे दायित्वखौ लानानै आंनि मुङा मुस्रि बिपिन बर' खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आसारि बिनिनो आङो जेरै जिथु बर' न'खरखौ जोङो दिन्थिफुंसालिनि गेजेरजों जोङो बर' हारिनि जिथु कालसारेल बर' हारिया जे गोदोनिफ्रायनो जोङो न'खर खुंनानै जाबोदों बे समाव जोङो बे हिसाबै जोङो बनायनो लादों दा बे हिसाबै जोङो गिबि जों न'खर लुग्रोदों जे इसिं न'खौ जों लुग्रोदों इसिं न' बिनि उनाव मा थागोन बिनि उनाव जोंहा बे इसिं न'नि सानजाहा बाख्रि दङ आबादखौ मावनानै जोङो एसे माइ खेथि खालामनानै जोङो माइ मोनो बे आबादखौ दोननायाव जोङो बाख्रि नांगौ जायो बे बाख्रिखौ जोङो बानायदों आरो लोगोसेनो बिनि सानजाहा जोङो गोदो गोदाय जेला जोंनि बोराय बुरि जायो बे बोराय बुरि जाबोला बे सानजाहा मानसिया जोंनि बोराय बुरिफोरा थायो नालाय बेनिखायनो मानसि थाग्रा न' बे सानजाहा जों बानायदों आरो लोगोसेयैनो खोलाहा जोङो दिंखिसालिजों लोगोसे सौरानाव माइ दोनग्रा न' बेखौ जों बानायदों आरो इनि इसे सानजाहा जोङो दाउ गन्द्रा बानायदों आरो लामानि थिक हाबनाय गेटनि सेरावनो जोङो मोसौ गलिखौ बानायदों मोसौ गलि बर' हारिया बिदिनो मोसौ गलिखौ लामा सेराव बनायो ओंखायनो मोसौ गलिखौ जोङो लामा सेराव बानायनानै होदों आरो बिनि अनगायैबो जोंहा आबाद मावग्रा गोदो गोदायनि बर' हारिया जों आबाद मावो ओंखायनो जों बे आबादखौ मावनानै जोङो माइ नानानै जों जिगाबनि मोनसे केजि बानायनानै होयो माइ होननानै बुङो माइ होननानै बेखौ जोङो गलि न'नि सेरावनो जों बानायदों आरो बिनिफ्राय जोङो सोनाबथिंजाय जों जा न'खरनि बिगोमा बिथांमोना दायित्व लायो न'खरखौ आरो न'खरनि बिगोमा मोना बे सोनाबथिंजाय थायो आरो न' थाग्रा थायो सरासनस्रायै बर'नि जिथु धोरोम बे धोरोम आसार खान्थिजों बर'आ रायजो जाबोबाय थादों बे समावहाय बाथौआ बबेखिनियाव थागोन दा जोंहा धोरोमारि हिसाबै जों न'खर खुंनायाव जे इसोरा जोंखौ मानसि हिसाबै सृष्टि खालामनानै जों इसोरखौ सुंग्रिग्रोयोमोन दा ओंखायनो जोंहा मोनसे स्थान नांगौ जायो बे स्थानखौ जोङो इसिं न' आरो बाख्रि आरो बिथिं सानजाथिंनि इसिं खनायाव जोङो बे जोंनि धोरोमारि जिथु स्थान बेखौ जोङो बाथौसालिखौ जोङो सानजा इसिं खनायाव जों बानायनानै लायो दासिम बेसेबां आवगायदों नोंथांमोननि दा जोंनि खामानिया दा न' गंफ्रोमखौबो जों बानायनाय जाबाय दा जोंहा खामानिया बाखि दंबावो जे जोंनि आबादथिलिखौ जों बानायनांगौ लोगोसे जोंहा गय बारि बानायनांगौ मैगं थिलि जों बानायनांगौ बेखाना खामानिया आद्रा जानानै दङ दासिमबो जों बेखाना खामानिखौ जों हाबाफारि हिसाबै जों आवगायलांनो हायाखै बेखौ जोङो बे साननैसोनि गेजेराव बानायथारगोन होननानै जोंहा मोनसे थांखि दङ बे समावहाय बर' न'खरनि जानानै बिथाङा जा दिन्थिफुंसालियावहाय गासै बिबानखौनो लानानै बेयाव मावफुंदों नुनो मोनबाय बर' न'खर मोनसे गेरेमसा बर' न'खर मोनसे बिथांमोना बे बरायसा आफादनि जा सनाथि मायथाइ फालिथाय बे सनाथि मायथाइ फालिथायाव बिथांमोना बर' न'खर जि दिन्थिफुंसालियाव लादों बियो आवगायगासिनो दङ आरो बेयावहाय दाउ फिसिनायनिफ्राय अमा फिसिनायनिफ्राय मोसौ गलि बाथौ बिथानिफ्राय
गासै इसिं न'निफ्राय बाख्रिनिफ्राय गासैखौबो बिथांमोना बेयावहाय दायो बानायना दोनदों दिन्थिफुंसालियाव दिन्थिनो थाखाय बिथांमोना दायो साखाफारासै Welcome to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.